नोंथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां नोंथांनि गारि मटरफोरा पुलिसनि आखायाव दङ नामा एबा नोंथांनि गारि मटरफोरखौ पुलिसा हमदों नामा नोंथांनि गारि मटरफोरा थि फोरमानलाइफोर गैयैनि थाखाय एबा आयेननि बेरेखा गारि सालायनायनि थाखाय पुलिसा हमना लांदोंब्ला अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां नोंथाङा पुलिसजों हमना लांजानाय गारिनि सोमोन्दै थाबैनो खौरां ला पुलिसा रोजा रोजा गारिनि नाम्बारफोरखौ होफाना मोनसे फारिलाइ फोसावदों जुदि बे फारिलाइ फोसावनायाव नोंथांनि नामाबो दङ अब्ला थाबैनो नोंथाङा पुलिस मावख'आव थांनानै खौरां लाहैनो हागोन जुदि नोंथांनि गारिखौ पुलिसा हमना लांदोंब्ला नोंथाङा दिनैनो खौरां ला पुलिसा फोसावनाय फारिलाइयाव गारि बिगोमानि जेबो खौरां मोनाब्ला पुलिसा गारिखौ फानगोन पुलिसा रोजा रोजा गारिनि नम्बरफोरजों मोनसे फारिलाइ फोसावदों धुबुरी जिल्लानि पुलिस बिफाना 300निबो बांसिन गारिफोरनि फारिलाइ फोसावदों धुबुरी पुलिस बिफाना साखा खबब्रै गारि आरो बाइकफोरनि अनजिमा होनानै मोनसे फारिलाइ फोसावदों गारिनि गुबै फोरमानलाइफोरखौ लानानै आरो दिनैनो धुबुरीनि जिल्लायाव थानाय गुबुन गुबुन पुलिस थानायाव थां बियो जोबथा खेब जागोन धुबुरी पुलिस बिफाननि बे फारिलाइ फोसावनाया जुदि गारि बिगोमानि जेबो खौरां मोनाब्ला पुलिस बिफाना गारिखौ फाननाय जागोन धुबुरी बिलासिपारा आगमनि सापटग्राम पुलिस थानायाव नोंथाङा दानो खौरां लाहै सापर गलकगंज पुलिस थानायावबो खौरां लाहै नोंथाङा जुदि नोंथांनि गारियाबो पुलिसनि आखायाव दं अब्ला थाबैनो खौरां लाहै क'क्राझार नोगोरनि आर.एन.बि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन किडनिकआव अन्थाइ जानाय आथिं आखाइ जरा जरा सानाय लिभार गाज्रि जालांनाय मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन